बे बाथ्राखौ इउ.जि. ब्रह्म सारा होनदों नामा? बे बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा होनदों नामा? बे बाथ्राखौ राजु कुमार नार्जारि बिथाङा मैया लाइभ फैदोंमोन फेसबुकआव, UPPL general secretary ए बिथाङा मैया होनदों नामा? बेखौ रोंगोरा नार्जारि बिथाङा होनदों नामा? बेखौ जयन्त बसुमतारी बिथाङा होनदों नामा? सोर सासे एमएलए होनदों एनअसिखौ हाग्रामाया हरदों होननानै? बेखौथ' जायफोर, मा होनो, आं लालु पान्जु बाथ्राखौ सोदोबखौ इउस खालामा, जायफोरा फिसा फिसा वार्कार बिथांमोनासो बुंगासिनो बेखौ। सिक्स कमिउनिटिनो ट्राइबेल स्टेटास होनायखौ लानानै स्पेसियेलि बड'लेण्डआव बर'फोरनि गेजेराव जि गिख्रंथाव मोनसे थासारि सोलिहांदों, आं बेखौनो दिनै आंनि स्टेन्ड आरोखि। आङो बिराद फिसा मानसि सासे, थेवबो थांनाय बोसोरबासोआव मोनसे रल लाबोदोंमोन ससियेल मिडियाआवबाबो। बर'फोरनाथ' आफादनि मानसि जाथारनांगौ जाहैबाय, थेवबो जों आफादनि नङाबाबो, जायखिजाया आफादनि मानसि नङाबाबो मोनसे स्टेन्ड होबोदों। जेब्ला स्टेन्डआ मा जादों, एसे गोनो गोथो जागासिनोमोन आं मानसिफोरा, नाथाय स्टेन्डआ मा? आंनि स्टेन्डआ बे मा? आंनि स्टेन्डआ जाहैबाय जोंनि जा मोनथाय, जोंनि जा राइट्स, बेखौ 100 टाइम डिभाइड खालामनानै आरोखि, 100 टाइम राननानै बिनिनो 1%खौ आरो 100 टाइम राननानै 1%बो होनो आङो आंनि फारसेनिफ्राय रेडि नङा। आरो आं सानो रावबो रेडि नङा। आं आंनि फारसेनिफ्राय रेडि नङा। आरो जोङो डेम'क्रेटिक कान्ट्रिनि डेम'क्रेटिक माने ल' अबिडियेन्स, डेम'क्रेटिक माइन्डसेटनि, लिबारेल थट्सनि जों नोगोरारि बे हादरनि। स्पेसियेलि आं आंनि बाथ्रा बुंदों आरोखि। बे लाइननिफ्राय जों बैसोरखौ बादा होनो हाया। बिथांमोनाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ बिनायनि। आंनि क्लियार स्टेन्डआ मा? आं आंनि बाहागोनिफ्राय जोंनि जा ट्राइबेलनि बाहागो थाखानाय, बिनिफ्राय 100 टाइम राननानै बिनि वान बाहागोखौ 100 टाइम रानबावना 1%बो आं रेडि नङा जोंनि फारसेनिफ्राय। नाथाय बिथांमोना जुदि एसटि दा भिनि माबा खोथा ओंखारदों, एसटि भेलि, एसटि भि नाम होनानै बिथांमोना जुदि जेनेरेल खथा बा बिथांमोननि अबिसि खथानिफ्राय माबा मोनसे लानानै फैनानै बानायनानै लादों, बे बिथांमोननि बाथ्रा। बिथांमोना दा जोंहा जा एसटि कनस्टिटुन्सि दंखायो मोननै ना मोनथाम आसामाव, मोननै, स्पेसियेलि क'क्राझार आरो माबा हजोंहाय कार्बि आंलंथिंजाय, बे मोननैनि मोनसेयाव बिथांमोना आगोल जिबायदि गेलेनो मोना, दाबो मोननो नाङा। बड'लेण्डनि जा मोनथाम 30 रिजार्भ माबा दङ, सिट दङ, बेहाय आगोलनि बायदिनो थानांगोन। बिथांमोना बेहाय एसटि भि नाम लाना फैदों, मा नाम लाना फैदों, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। थ' बाथ्राया बे, आंनि क्लियार बाथ्राया बे, जोंनि बाहागनिफ्राय जों जेबो होआ। बिथांमोना जि सरकारनिफ्राय बिनानै माबा मोनसे लादों, जोंनि खहा जायाखै। बेहाय आंहा बुंनांगौ माबा बिराद गिदिर इसु थागोन होननानै आं साना। आरो बेखौ जों बयबो साननाया मोजां, मानोना जों मालायनि डिमान्डखौ जोङो अप'ज खालामनो हाया। डेम'क्रेटिकेलि बयहाबो राइट्स दङ। जोंनि थांखिया मा जानांगौ? जों बिसोरनो होआ नङा, जोंनि डिमान्डआ जानांगौ जोंनिखौ जों होआ रावनोबो। नोंथांमोना मा खालामो खालामबाय था। आंनि स्टेन्ड, क्लियार स्टेन्डआ बे। दा बेखौ गोनो गोथो जानांगौ जेबो गैया। इयुथनि खोथा फैदों, एसे मिसकमिउनिकेसन जानाय बायदि जादों। न' आङो एलअएस इयुथजों दङ। आं बेखौनो लुबैगासिनो। आं बिराद सासे फिसा मानसि, जेबो खालामनो हाया, नाथाय जा एसे खालामनो ट्राइ खालामबाय थादों। आं बेखौनो नाजाबोगासिनो, इयुथा ओंखारबोथों, इयुथ पावार, गार्ल्स पावार ओंखारबोथों, इकुवेल मोनसे राइट्स मोनथों बयबो, गार्ल्स बयस बयबो। आरो दिनै जि ओंखारबोदों, आंथ' एप्रिसियेट खालामो, आं मोजां मोनदों। नाथाय आं दाखालि मोनसे लाइभ भिडिअ बुंनाय बायदिनो, आंनि लाइभ भिडिअआव बे जिनिसा इनडाइरेक्टलि पलिटिकेल जायोबा बेबायदि मैया माबायाव लाइनाव थाङो आरोखि। आं बेखौनो होनदों, इयुथफोरा लिड लाथों, जों दङ। नाथाय बिनि थाखाय मोनसे रड मेप नांगोन। जों माखौ पस्ट खालामनो नागिरदों? जोंहा जोंनिफ्राय जेबो सेना लाङाबाबो होखाया, होखानो नाङा ना। जोंहा खहा गैयाबा जों होगोन। जोंनि रड मेपा मा? जों मा मा खालामगोन? सोरजों जुजिगोन? जोङो दाखालि जि होबाय, 29 नभेम्बराव जानाय जाथाय, 29 मोन नामाथाय, आं बावबाय। जा जाथाय बेथ' मोजांमोन गासैबो, नाथाय जेब्ला एटेक खालामबाय सेक्रेटारियेटआव, प्रब्लेमा बिनि उनावसो जाहैबाय। बे खालारसिम माबायाबो ओंखाराखैमोन, जेला बे माबाया ग्रुप अफ मिनिस्टारनि जा रिपर्ट, बेबो ओंखाराखै। स' जों बे रिपर्टखौ फरायना फरायाखै। बे रिपर्टजों जोंहा दा प्रब्लेमा मा? बिनि सायाव जोंनि गेजेराव दा सावरायनाय जानांगौ। जों दा हसिख्रावबाय थानाय, हसिख्रावनो बिराद गोलाव सम दङ, धर्ना होनो बिराद गोलाव प्रसेस बे। बे 2026नि सिगाङाव जाया, जाखाया होनना जों बयबो मिथिगौ। बे बिला पास जाया, बिल जानांगोन। दाथ' बिल हराखै। जोंनि मिसआन्डारस्टेन्डिंआ बहा जागासिनो दङ? जों बेखौ बिल सानगासिनो। बेथ' बिल नङा, रिपर्ट मोनसे हरदों स्टेट गभर्नमेन्टआ। स' जों बेखौनो सावरायनांगौ, एवार खालामनांगौ ट्राइबेल जेसेबां। आरो जों बर'फ्रा बांद्राय सेन्टिमेन्ट जाना बर' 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 होनगासिनो। बे बर'निल' प्रब्लेम नङा। बे इन्टायार स्टेटनि जा 14 ST community दङ, बे ST कमिउनिटिनि प्रब्लेम। बे बर'निल'सो नङा ना। जोङो जोंनि प्रब्लेम बेनो जागासिनो, जों बेखौ पलिटिकेलाइज खालामलांगासिनो दङ जोंनि गेजेराव, बर'फोरनि गेजेराव। स' आंनि खावलायनाया बेनो, युथफोरखौ जोङो जिरायनांगौ। नोंथांमोना, आं गले गले बुंदों, नोंथांमोना जेसेबां कलेजनि गथ'फोर ओंखारफोरोंदों, आं मोजां मोनदों। मोनफ्रोमबो कलेजफोरा, बड'लेण्डआव जेसेबां कलेज दङ, नोंथांमोना कोअर्डिनेसन माबा मोनसे बानायदो, खेबसे ज' जानो नाजा। बहाबा जों हागौमानि ट्राइ खालामगोन हेल्प खालामनो। नोंथांमोना ज' जा, बिजिर बेखौ, एक्सपार्ट मानसि ला। बेनि उनाव जों डिसिसन लागोन जोंनि नेक्स्ट स्टेपा मा जागोन। बे डेम'क्रेटिक वेजों जों गरम जाना, रागा जोंना, इमसनेल जाना बे प्रब्लेमा जोबस्राङा। बे आंनि स्टेन्ड ST आरो माबानि बेलायाव। आङो होनो नाङा होननानै बिसोरखौ आङो बुङा। मा होयो बे गभमेन्टनि बाथ्रा। बिदों दस्रा फिसाफोरा डेम'क्रेटिकेलि, मा होयो गावसोरनि बाथ्रा। नाथाय जोंनिखौ जों होआ थैना थांबाबो। बिनि थाखाय जोंनिखौ जुदि होनो नागिरो, जों बिनि थाखाय दङ, प्रटेस्ट खालामगोन। जोङो जिबायदि प्रटेस्ट जि लेभेलाव खालामनांगौ जों खालामगोन, नाथाय डेम'क्रेटिक वेजों। बेल' खावलायनाय। आरो बाथ्रा फैदों दाखालिनि जा बेहाय बड'लेण्ड माबायाव सेक्रेटारि, BTC सेक्रेटारिनि एसेम्ब्लि हाउसाव जा एटेकनि, बेहाय आं मोनसे जिनिस दुखु मोनगासिनो दङ। जोंहा मोजां मोनबाबो, गाज्रि मोनबाबो जों बेखौ इगनर खालामनो हाया। एबसु, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारिनि सिनस्रि आफाद, जों बयखौबो बानायनाय आफाद। बे आफादनि आथिखालनि आफादगिरि आदा दिपेन बर'आ फेसबुकाव पस्ट होयो। बिथाङा इमसनेल पस्ट होबाय थायो, खुद्रिनाय पस्ट होबाय थायो। दा जोंनि बाथ्राया मा जादों? दाखालि बिथाङा होनलायबाय, रिजाइन होगोन, मायबा होगोन जुदि प्रुफ होनो हायो। दाखालिनि इनसिडेन्टआव एबसु इनभल्भ दङ होननानै जों बयबो मिथिखागौ। बेहाय गाज्रि जेबो जायाखै, थानो नांगौ। मानो थाया? एबसुआ इनभल्भ, मोजां बाथ्रा। नाथाय एबसु इनभल्भ थानायाव आफादगिरिया मानो मिथियासै? सिसि टवानि खोथा बुंदों सोरबा सोरबा दाखालि क्लारिफिकेसनाव। सिसि टवानि जायफोर हेड दङ, कोअर्डिनेटर, बिथांमोना मानो मिथियासै? बिथांमोननि मा होनो, बिथांमोननिफ्राय पारमिसन गैया हसिया बोरै बे जिनिसा जाखो? बेफोर बिराद बाथ्रा फैयो आरोखि, जेब्ला गभमेन्ट मोनसे अर्गेनाइजेसन मोनसेयाव माबायो। थ' बाथ्राया बे। ओमफ्राय जा जाबाय जाबाय। इनसिडेन्टखौ जों खेबसे निमाहा बिनायाव मा जायो? रायजोनाव दि जों खालामदोंमोन, गोरोन्थियाव बिदि जाफ्लांबाय, जोंनि गोरोन्थि जाबाय, आसा खालामो बिनि थाखाय रायजोफोरा जोंखौ निमाहा होथो गावनि साननानै जोब्बायना। मानो बेखौ जास्टिफाइ ट्राइ खालामगासिनो, आं बेखौ बुजियाखै। दा जोंहा दिपेन बर' सारा बुंगासिनो दङ मा, एबसु इनभल्भ गैया, जुदि प्रुफ होनो हायो बिथाङा रिजाइन होगोन, बिथाङा जेलाव थांनांगौबा थांगोन होननानै। दा खोथाया मा जादों? बै गथ'फोरखौ गारनोसै नामा, जायफोर गथ'आ दाखालै एबसुनि बेनार लानानै, फ्लेग लानानै बेहाय खालामगासिनो दाबो जेरावबो कलेजफोरावबो गथ'फोरा? दा बिथांमोनखौ मा बिथाङा गारना दोननोसै खैफोद फैनायखाय, प्रब्लेम जानायखाय? बे leader should not be like that. लिडारनाव मोनसे दिदोम जानांगौ, लिडारा दिदोमथि थानांगौ। मोनसे गोरोन्थि जादों, सुद्राय, रेक्टिफाइ खालाम, निमाहा बि, जाबायना। जों खनसेया जों दुश्मन। स' आंनि खावलायनाय बे दिपेन बर' सारनिसिम, नैबे समाव एसे इमसनेल जानो गारथ'नानै, खुद्रिनो गारनानै एसे प्रेक्टिकेलि खामानिफोरखौ लानांगोन। मोनसे आफादनि आफादगिरि जेब्ला, सावरायनाय, सोंखारिनाय बेफोर बाथ्राया सोलिबाय थाखागोन। बेफोरखौ माबोरै बारनानै डिसकास खालामना थांनो हायो, बे मोनसे। एन्ड फर्थआव मोनसे माबा खालामनो हादों आरो जोंफोरबो फिसा मानसिबाबो, माने अख्रां मोना माने हाग्रामानि गुन्दै जाग्रा, हाग्रामानि ओरै हरै ओरै हरै। दा मोनसे बाथ्रा, मोनसे पलिटिकेल आइडिअल'जि, मोनसे स्टेन्ड लानो थाखाय सोरनिबा गुन्दै जालायनो नाङा। फार्स्ट अफ अल बेखौ सियर जाग्रोना लानाया बयबो मोजां। सोर माबोरै जानानै दङ लाइफआव, बेखौ बयबो जाय जादों, बुंग्राया माबोरै जादों गावनिखौ गाव मिथिगोन, जों माबोरै जादों जोंनिखौ जों मिथिगोन। दा खोथाया जादों, जोङो बै एनअसिनि बाथ्रा बुंगासिनो गले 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 गले। एनअसि होदों, एनअसि होदों। एनअसिया मा मार? जों बेसेबां स्टाडि खालाममारदों? संबिजित दाखालै बर' रावाव ओंखारबाय। जों संबिजितखौ फरायबायना फरायाखै? दाखालै बर' रावाव ओंखारनायनि उनाव 2003नि जा BTC accord, बिनि फिथाइ महरै मोननाय ओइट सिडुलाव हाबनाय बर' रावजों संबिजिरा लिरजाबाय। बेखौ फरायदोंना फरायाखै जों? दा बाथ्राया मा जादों? मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साबजेक्ट। बेखौ स्टेट गभर्नमेन्टआबो जेबो खालामनो हाया। स्टेट गभर्नमेन्टआ एसटि होनो हाया। हिमन्त बिश्व शर्माया रेकमेन्डेसनल' हरनो हायो बिलनि थाखाय। बिटिसिनियाथ' खुनु जेसेबां पलिटिकेलाइज खालामनानै बेखौ बे खालामबाय थाया मानो, बयबो पलिटिक्सनि थाखाय, नाथाय बिटिसिनिया खुनु खामानि होआ बेहाय। बेखौ जों बयबो मिथिनांगोन। कनस्टिटिउसनखौ जों फोथायो नालाय, ल' अबिडियेन्ट जों नोगोरारि नालाय, जुदि बे पलिटिकेल माबा माबि जादों, बेखौ जों मिथिया, बे आलदा जिनिस जाहैबाय। नाथाय जों कनस्टिटिउसनलि बे जिनिसा जाया एनअसि होनाया। आरो एनअसिखौ होदों 2016आव। जों जेखौ नुगासिनो दङ दा, जोंथ' लेटेस्ट नुवाखै। सरकार दानाया, बिपिएफ हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकार दानाया मास 3 ना मा जाबाय, सयथा सातथासो माबा जाबाय होनदां इसि मिटिं। बेहाय जों खुनु बिदि बिल नुवाखै। बे बिला 2016नि, नाथाय 2019निफ्राय नामा मोनसे बिल गोलैना दं रायजो सभायाव अलरेडि। बिल रिपर्ट नङा, बे रिपर्टआ दाख्लैसो बानायदों। अलरेडि बिलानो गोलैना दङ। बे बिलनि बाथ्रा जों जेबो मिथिया। बे बिलाव मा दङ, जों जेबो मिथिबावा। बे बिला जुदि पास जायो, मा जागोन होनबा? जों दानिखौ होसिख्रावगासिनो। अलरेडि 19निफ्राय थाखानाया जुदि पास जायो, मा जागोन? नैबे उइन्टार सेसनाव जुदि पास जायो, मा जागोन? खोथाया बेफोरखौ माने एसे साननांगोन, एसे स्टाडि खालामनांगोन। माबाया एनअसिनि बाथ्राया बे। ओमफ्राय 2016आव होनाय एनअसिया बेसेबां भेलिड, बे बाथ्रा। दा दाखालिबो जि रिपर्ट बुदों, बेहाय होदों मा, बिटिसिनि माबा लानानै होदों होनदों। बिटिसि अबे गभमेन्टनि, बेखौथ' मेनसन खालामाखै जों। होनबा डाइरेक्टनो हाग्रामा, हाग्रामा, हाग्रामाया होबाय, हाग्रामाया होबाय, हाग्रामाया होबाय, एसटि फानग्रा, एसटि फानग्रा। बाथ्राफोरा बिदि जानाङा। एन्ड आं बेखौ हाग्रामानि जाना बुङाखै। आङो बेखौ गाबोन प्रमदनि बेलायाव बे बाथ्राखौनो बुंगौमोन। एनअसिखौ माब्ला होदों, मानो होदों, बे भेलिड नंगौना नङा, बे खामानि होगोन होआ, जों बेखौ मिथिनांगोन। सोरबा पलिटिकेल माबानि थाखाय माबा मोनसे पलिटिकेल गिमिक माबा मोनसे खालामदों, पलिटिकेल इन्टारेस्टनि थाखाय, जों बेखौथ' नाङा फाङा जों जुदि बेखौ प्रपागान्डा बानायना थांबाय थायो, बेथ' जानाय नङा। थ' आं बेखौनो खावलायदों, एनअसिखौ सोर होदों, जों बेखौ नायनांगोन, मालानि एनअसि। आरो जुदि 16आव होदोंमोन एनअसि, थांनाय बोसोरबा जोंहा प्रमद बर' दैदेननाय, बिथां दैदेननायाव सरकार दाबाय, बिथांमोना मानो बे एनअसिखौ केन्सेल खालामासै? कुइसनाथ' बेबो जागोन ना। पलिटिकेलाइज खालामोबा आं मानो आवाज होआखैमोन? आंखौ होनगासिनो मानो जेबो होनाखै बिनि सापर्टआव, एसटि होनांगोन ना होनाङा होननानै। आं बेखायनो होनाङाखैमोन, मानोना मानसिफोरा बयबो पलिटिकेलाइज खालामगासिनो। पलिटिकेलाइज खालामोबाथ' जोंबो खालामनांगोन ना। जों दा कुइसना बे, एनअसिखौ 16आव होदों, थांनाय 2020निफ्राय प्रमद बर' दैदेननाय सरकारा मानो बे बोसोरबायाव मानो बे एनअसिखौ केन्सेल खालामासै होनबा? कुइसना बे जागोन। एनअसि होमारदोंना होमाराखै, बिनि मिथिनायनि मोनसेल' राहा मैयामोन बिटिसि एलएनि जा बाजेट सेसन जादों। कुइसनबो दंमोन मैया, कुइसना गाबोन दङना गैला, आं बारा मिथिया बेखौ। मैया मानो सोङासै? मैया जुदि सोङोमोन, बेसोमोन ना आसोला। जोंथ' बखिलायबाय थाबा जाया, होदोंनो, होदोंनो, होदोंनो होननानै। फेक्टआ मा मैया ओंखारगौमोन ना, नंगौना नङा? मानो सोङासै बेरेखा हान्जाया मैया बिटिसिआव? बे बाथ्रा। आरो जों दा नुलायबाय, दिनै जोंहा एजिपिनि जा बिरेन्द्र प्रसाद बैस' एमपि रायजो सभायाव, बिथाङा होनांगौ होनना दावराव खालामगासिनो। कुइसना जागोन, जुदि पलिटिक्स, जुदि पलिटिकेलाइज जुदि खालामदों ना, होमबा जोंनि सानै जा एमपि रोनगोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारी बिथां सानैया सिरि थागोन नामा? बिथां सानैया आवाज होगोन ना अप'ज खालामनानै? बेखायनो आं खावलायदों बयखौबो, बे पलिटिकेल इसु मोनसे आरो बे पलिटिकेल इसुखौ जोङो हारिनि सार्थआव बर' हारिल' होनना बुंबाय थानो लानाङा हा। बे बर' हारिनि, बर' हारिया हारसिं दायखौ लानो नाङा। बे बर'निल' नङा, बे एज आ हल बयनिबो। स' जोङो नैबे समाव बयबो पलिटिक्सखौ रियेलि गारमारनानै एबभ पलिटिक्स जोङो बेखौ सानमारनो हागोन ना हाया? आरो हायोबा हाग्रामाया एनअसि होबायनो होननाय बुस्थुखौ खुनु भेलिड माबा गैयालासिनो, जोंनो फोरमान गैया, जों बेखौ बुंनायखौ गारनांगोन। सोरखौबा नुदों नामा जोङो दिनै जे हाग्रामाया एनअसि होदों होनना हसिख्रावगासिनो? बे बाथ्राखौ इउजि ब्रह्म सारा होनदों नामा? बे बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा होनदों नामा? बे बाथ्राखौ राजु कुमार नार्जारि बिथाङा मैया लाइभ फैदोंमोन फेसबुकआव, इउपिपिएल जेनेरेल सेक्रेटारि ए बिथाङा मैया होनदों नामा? बेखौ रोंगोरा नार्जारि बिथाङा होनदों नामा? बेखौ जयन्त बसुमतारी बिथाङा होनदों नामा? सोर सासे एमएलए होनदों एनअसिखौ हाग्रामाया हरदों होननानै? बेखौथ' जायफोर, मा होनो, आं लालु पान्जु बाथ्राखौ सोदोबखौ इउस खालामा, जायफोरा फिसा फिसा वार्कार, बिथांमोनासो बुंगासिनो बेखौ। बे बाथ्राया नंमारगौबा गाबोनो। एनअसि होदों होननानै बेखौ इउपिपिएलनि जाय रियेलि अथरिटि दङ, बिथांमोना बुंनांगोन, स्पक्स पार्सना बुंथों अफिसियेलि। बेखौ जों आं नाङा फाङा हसिख्राव थाबा बोरै जानो? स' आं बेखौनो खावलायदों, बे एसटि स्टेटास ग्रान्ट होनो नागिरनाय इसुखौ जों बर'नि इसु नङा दै। बे बर'फोरा, बर' हारिया खैफोदाव दङ, अलखदाव दङ जाबाय थादों। बोरै बर'आल' जानो? बे एज आ हल ट्राइबेल, 14 ट्राइबेल दङ। जोङो ज' थांनांगोन बयखौबो लानानै। जों अरायबो मानो गाज्रि जानो? थानानै सिगाङाव थानानै थागोन सिगाङाव, नाथाय बयखौबो लाफागोन मोनसे लाइनावनो। स' बेखौनो जोङो बे इसुनि सायाव बुंनो नागिरदोंबा, जोङो बेफोरखौ गारनानै जों फैनांगोन। आरो जुदि हाग्रामा महिलारि बिथांखौ बेखौ सोंखारिनो हादों, जों बैखौबो सोंनो हानांगोन, बिथांमोना मानो स्रि होननानै। बे मोनसे बाथ्रा। स' आं बेखौनो खावलायदों बयखौबो, बे बिटिसि रिपर्टआव जि होदों, बिटिसि हादों होननानै बेखौ मेनसन खालामनांगौ जेबोआनो गैयामोन। जुदि बिटिसिया बिटिसि एरियानि थाखाय पारमिसन लादों, दस्रानिफ्राय, दस्रानि थाखाय बिथांमोना सोरनिफ्राय पारमिसन लादों, बेखौ मेनसन खालामदों नामा? मामाया बे मोनसे पलिटिकेल गेम जागासिनो। आं बेखौ बयखौबो खावलायदों, एसे सान्थिजों, एसे सानै हयै दावगानि। बे प्रटेस्टआव आं फुल्लि दङ, नाथाय बे डेम'क्रेटिक वेजों जानांगोन। सावरायग्रोनांगोन जोङो। सावरायनानै जों मानि सायाव जोंनि प्रब्लेमा मार, जों बेखौ माबानांगोन। बिनि सायाव जों सावरायनानै जों बे बै स्टाइलाव जों थांनांगोन। आरो आंथ' खावलायगोन लाइमोनफोरखौ, कलेजफोरनि माबाखौ मोनसे क'अर्डिनेसन कमिटि बानायनानै नोंथांमोना बेखौ खालामनो ट्राइ खालाम। Thank you. आरो बे जा रिजार्भेसननि जोंनि माबायाव फैलायबाय, स्टेट इसुआ थांलायबाय। दा जुदि होयो स्टेटआव मा जागोन? दा फैलायबाय, सानैसो सावरायलायबाय। दाखालै एनअसिनि बाथ्रा सोरबा सोरबा माबायाव बुंबाय, चिफ मिनिस्टार बिथाङा बुंबाय जे सिक्स सिडुलनिफ्राय माबा नांगौ होननानै, पारमिसन नांगौ, एनअसि नांगौ होननानै। नाथाय मानि सायाव बुंदोंमोन, जों बेखौ सानना नायासै। बे जाबाय पलिगेमि बिलनि सायावमोन, हिन्जाव सानै लानो हानाय हायैनि सायावमोन। बे जाबाय कास्टमारि लनि सायाव। बेफोरखौ सावरायदोंमोन, जेफोर साबजेक्टआ माने बिटिसिआव दङ, स्टेट साबजेक्टबो नंला, माबो नंला। ओमफ्राय दा आरो मोनसे बाथ्रा सावरायगासिनो। दा आरो स्टेटआवसो बिदि जाबाय, नाथाय सेन्ट्रेलाव बिदिनो थाहैगोन जाहैबाय। सेन्ट्रेलावथ' बाहागो खालामजोबनांगोन ना, 2 क्र'र एड जाबावगोन। दा आं बुंनाय बाथ्राया मा, जों जेरै स्टेटआव बर'निल' इसु नङा बे। जुदि सेन्ट्रेलाव बे प्रब्लेम जामारगोन, बयबो मिथिगौ। मानो प्रब्लेम जाया जानो, जुदि जोंनि बाहागखौ लाङो? आंथ' होनखाबाय, जोंनि बाहागनि 0%बो होनो थाखाय जोङो राजि नङा स्टेटआव। सेन्ट्रेलावबो जों राजि नङा। नाथाय सेन्ट्रेलनि थाखाय मा जोंल' साननोसै नामा? जोंल' दावराव खालामबाय थानोसै नामा? बेथ' एज आ हल इण्डियानि ट्राइबेलनि प्रब्लेम बे। होनबा इण्डिया एज आ हल इण्डियान ट्राइबेला ज' जानानै बेखौ माबा प्रटेस्ट खालामनांगोन। इन्टार नर्थ इस्ट दङ, इन्टार नर्थ इस्टआ खालामनांगोन। दा जोङो एसटिपि एसटिएइचनि बाथ्रा बुंबाय थादोंमोन। दा जों मिथिगौ, एसटिपि एसटिएइच बे जास्ट स्टेटआवल', सेन्ट्रेलाव बे माबा थिग दङ। ज' जाबाय जों स्टेटआव, आदार स्टेटआव मा खालामगोन? नर्थ इस्टआव, ओमफ्राय इन्टार इण्डियाआव मा खालामगोन जोङो? बेथ' बयनिबो ना। होमबा जों मानो जोंल' माबानो बेखौ? बे इसुआ जुदि दावराव जा खालामनांगौ, बेखौ एज आ हल बयबो। गाबोन बे सेम प्रटेस्टआ झारखण्डआव जानांगोन, छत्तिसगढ़आव जानांगोन, महाराष्ट्रआव जानांगोन, तामिलनाडुआव जानांगोन। जेसेबां स्टेटआव जि ट्राइबेल दङ, बे जाजोबनांगोन। आरो बयबो दिल्ली घेराव बेसोना। जे मिना कमिउनिटिना माबा राजस्थाननि बाथ्राखौ जों बुंबाय थायो, थिग दङ। बे बाथ्राखौ जोङो दस्रा स्टेटनि एसटिनि माबाफोरजों सावरायनानै लांनो हादों, हायाखै? स' जों बेखौ खालामनांगौ। मोनफ्रोमबो जिनिसखौ जोंनो लानानै सिगाङाव थानानै बयनिबो थाखाय मोजां खालामना होबाय थागोन, बे बुस्थुआ जानो नाङा दे। माने हमना ला, दा आं बुंबाय थायो, बड'लेण्डखौ जों लाबोबाय थैयै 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 थैयै, दा दिनै बयबो बाहागो मोन्दों, चान्सखौ मोन्दों। होमबा जों गोजा मानो थैखो? बड'लेण्ड नाम ओंखारबाथ' बेरेखा खालामो ना दस्राफोरा। जों गोजा मानो थैखो? होनबा बेबादि दिनैबो बाक्सा डिस्ट्रिक्टखौ जों बानायबाय, उदालगुरिखौ जों बानायबाय, क'क्राझारा दंखायोमोन, थेवबो जोंनो बानायबाय, चिरां जों बानायबाय। नाथाय जेला अफिसफोराव थाङो, गोजौआव लिरनानै थायो असमिया। सोर नांफादोंमोन बिसोरनि बेफोर डिस्ट्रिक्टखौ बानायनायाव? बेफोरथ' गासैबो बिटिसिनि फिथाइ। स' आं बेखायनो खावलायदों, बाथ्राफोरखौ बांद्राय इमसनजों नङा, एसे साननानै जों माबोरै दावगानो हायो। आरो आङो मोनसे जिनिस नुगासिनो, आं दहाय मोनसे गाज्रि नांदों। माने आं बुंखाबाय थादों, इउटुबार जायफोर इनफ्लुयेन्सार आरो फेसबुकआवनो जा, बिथांमोना इमसनेल बाथ्रा बुंगासिनो दङ। थिग दङ इमसना गासैबो बाथ्रायाव, नाथाय इमसनजों जाजोबा। गासै बाथ्रा बुंनाया इमसनेल, थिगानो दङ। दा आं दहाय नुबाय सोरबा सासेखौ, बर'फोरनि पलिटिसियाना बाथ्रा बुंनो रोंनाय रोङैखौ लानानै मोननैसो बाथ्रा बुंदों। दा बर'फोरनि पलिटिसियाननि बेलायाव मा जाहैखो? जोंनिनो दैदेनगिरि जेब्ला बिथांमोना मोनसे। सोमावसारनायनि गेजेरजों सफैदों नैबे थाखोसिम। सोमावसारनाय, गिलु बालु सोमावसारनाय। बै समाव जेबो परिबेस गैया फरायनायनि आरो बिथांमोना पियरलि हार्ट एन्ड सोल, दानि बादि पार्ट टाइम नङा। बै समाव बिथांमोना हार्ट एन्ड सोल, थैबाबो थैगोन बेबादि बिथांमोना बारसोमदों। स' गावखौ बानायनायनि बिथांमोना समखौनो मोनाखै आरो बै बारसोमनायनि फिथाइ महरै जा फिथाइ मोन्दों, बेखौ बिथांमोना दिनै जानो मोन्दों, नाथाय गावखौ बानायनो सम मोनासै। औ, आंबो मानियो, बिथांमोननाव लेंगुवेज बै स्मार्टनेसा गैया ना। हिन्दी मोजाङै रोंगौ ना इंलिस मोजाङै रोंगौ। असमिया रायलायनायाथ' जेबो लाब गैया, आं बुंगासिनो दङ गले गले। बेखौ रावबो असमनि बाउन्डारि बारबानो मिथिया नालाय। बेखायनो हिन्दी, इंलिस जोंहा जानांगौ, गैया, स्मार्टनेस गैया। नाथाय बिदि होननानै मेचियर्ड नङा बिदि नङा, पलिटिकेलि मेचियर्ड नङा, पलिटिकेल स्ट्रेटेजि लानो हायाखै बिदि नङा। लानो हानायखायनोथ' दिनै बड'लेण्डआ दिनै बिटिसि सोरजिबाय। बेनिखायनोथ' दिनै जोङो बेसेबां पार्सेन्ट दङ जों बिटिसिआव। दा दिनै सोरबा सोरबा बिराद गिगासिनो। आं गिनो नाङा होनना बुङाखै, गिनो नांथारगोन जों। थेवबो दिनै बड'लेण्डआव जेसेबां एमएलए सिट दङ, बेहाय मोनबासोल'आ एसटि माबा नां, रिजार्भ नां, बाखिफ्राथ' गासिबो अपेन गोजा। बै अपेननिफ्रायबो माथो थांनाय 2000 बेसेबांबा 3 होनना बुंलां, बिनि सिगांनिफ्रायबो जोङो 10-12 जन एमएलए मोनबोगासिनो। माबोरै मोनबोदों? गावखौ बिराद माबाबो साननाङा, लोरबांबो साननाङा, नाथाय स्ट्रंबो नङा जों बिराद। जों माने दुगा जानो नाङा, अभार कनफिडेन्स जानो नाङा। नाथाय ओरैबायदिबो नङा जे माने एसटि सिट। आं होनबाय दा एग्जाम्पोला जोंनि तामुलपुर एसटि नङामोन खुनु दिन, नाथाय जों जेब्लानिफ्राय लाइफखौ गोसोआव दोङो, बै समनिफ्रायनो बेहाय एमएलए आ बर'आनो, ट्राइबेलानो, ट्राइबेल, ट्राइबेल बर'बाव। बेफोर जों दिनै बिटिसिआवबो जेला जों नायो, इलेकसनाव मोनबाया नन एसटि, एसटिनि थाखाय आरो मोनबाया अपेन। बेयावबोथ' अपेनावबोथ' जों बर' मोनदों। आंथ' माबा होनो हायो, एग्जाम्पल होनो हायो, मथनगुरि नामा, बेहाय माखन सरगियारि ना बसुमतारी सासे दङमोन, बेबायदिबो दङ। स' बेखायनो आं होनदों, गिनांगौ जों हगारना होनाङा, नंगौ, नाथाय बेफोरखौ बांद्राय प्रपागान्डा, बांद्राय इसु, इमसनेल इसु खालामबाय थानो नाङा। माबोरै जोङो एसटि नङैयावबो देरहानो हायो, बिटिसिनि बाहेरायावबो जों दस्रायाव गेलेनानै माबोरै देरहानो हायो, जों बेखौ नाजानांगोन। जेरै ढेकियाजुलिनि बाथ्रा, आगोल ढेकियाजुलियाव बर'फ्रा सेकेन्ड लार्जेस्ट माबा पपुलास, नाथाय सोरबा 10-12 हाजार सुबुं अनजिमा थानाय सासे मानसिया, अशक सिंगालआ बेहाय एमएलए जाबाय थायो। होनबा सासे बर'आ मानो हायासै? बेफोरखौ साननायनि सम। आं बेखौनो खावलायदों बयखौबो। आंनि स्टेन्डखौ आं फोरमायबाय। Thank you.